खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय भारतनि मेनुफेक्चारआ ISSF वर्ल्ड कापआव सनानि मेडेल मोननो हादों आसामनि 2 बोसोरारि साहित्य सभानि बोसोरारि जथुमानि खुंथाया थि जाबाय नागालेन्डआव गोजोननि एन्टि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै 18 घन्टा बन्द होदों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै आसामाव आसुआ सोमावसारदों आसामाव HIV नि थाखाय फिन मावबादा फालिथाय इसरोनि 3थि अखाफोराव थांनो थाखाय साखाफारा दाब दाब जायगायाव टेस्ट मेच खेल सोलिगासिनो दं बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया भारतसिम दावबायफैदों दानिया फैदो आबुं रादाबाव खुलुमबाय आं दैरुप नार्जारि 21 नभेम्बर खालारखालि भारतनि सुटार मेनुफेक्चारआ ISSF वर्ल्ड कापआव सनानि मेडेल मोननो हायो 17 बोसोरारि मेनुफेक्चारआ 242.7 स्कर खालामना सनानि मेडेलखौ मोननो हायो बिथाङा बुधबारखालि गोदानै जारिमिन सोरजियो बिथांखौ फैगौ टकिअ वर्ल्ड कापआव आइजोफोरनि 25 मिटार पिस्तल शुटिं खेलाव क्वालिफाइ जाखाबाय 20 नभेम्बर खालारखालि गुवाहाटीआव जानो गोनां 2 बोसोरारि आसाम साहित्य सभानि बोसोरारि जथुमाखौ जानुवारि 31 निफ्राय फेब्रुवारि 4 सिम फालिनो थि खालामनाय जायो गाहायै दानि साहित्य सभानि आफादगिरि डक्टर परमानन्द राजबंशीआ फोरमायदों दि बे बोसोरारि जथुमायाव बे खेबाव गाजा गोमजायै लिटारेरि फेस्टिभेलखौ फालिनाय जायो 20 नभेम्बर खालारखालि नागालेन्डआव बावैसो सिगां विन्टार सेसननि पार्लियामेन्टआव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि थाखाय 18 घन्टा बन्द होनाय जायो गाहायै बे बन्दखौ नर्थ इस्टनि थागिबि सुबुं आरो जैन कमिउनिटि बिथांमोना बन्द होदों बे सोमावसारनायाव हिन्दु सिख बुद्धिस्ट जैन आरो बायदि बायदि हारिफोराबो बे सोमावसारनायाव बाहागो लायो 21 नभेम्बर खालारखालि गुवाहाटीआव अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आफादा गोदानै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ गोदानै रायजो सभायाव सावरायलायना लाफिननायनि थाखाय आसामाव आसुआ सोमावसारनाय जायो बेबायदि सोमावसारनायखौ आसाम सरकारा नुनानै थाबैनो समाधान खालामना होगोन होनना फोरमायदों 21 नभेम्बर खालारखालि आसामाव आरो फिन गुवाहाटीआव हिउमेन इमिउनो डिफिसियेन्सि भाइरासनि थाखाय आसामाव सांग्रांथि खालामनो थाखाय आसाम स्टेट एड्स कन्ट्रोल ससाइटिआ आसामनि दाब दाब जायगा गुवाहाटी जरहाट डिब्रुगड़ आरो शिबसागर जायगाफोराव मावबादा लानाय जादों गाहायै बे मावबादानि गेजेरजों आसामाव गोबां देहायारि सोमोन्दो लालायनाय आरो निसा मुवा लाना एड्स बेरामा बारायनायखौ सांग्रांथि खालामनो मावफुंनाय जादों 22 नभेम्बर खालारखालि रायजो सभायाव 3थि अखाफोरसिम थांनो थाखाय इसरोखौ दैदेननो होनो सावरायलायनाय जादों गाहायै नख्रां बिजोंनि मिनिस्टार जितेन्द्र सिंहआ फोरमायदों दि बे दैथायहरनायनि अक्ट'खौ थि खालामथ'वाखै चन्द्रयान 3 मिशनखौ दैथायहरनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो दं दा बे हाबाफारिया फ्राय 40% हाबा जाखांबाय ब्रिसबेनआव पाकिस्तानआ अस्ट्रेलियानि हेंथायै टेस्ट मेच गेलेगासिनो दं बे खेलाव पाकिस्तानआ गिबियाव 240 रान आरो अस्ट्रेलियाया 312 रान खालामो माउथ माउगिनियाव निउजिलेन्डआ इंलेन्डनि हेंथायै टेस्ट मेच गेलेगासिनो दं बे खेलाव इंलेन्डआ गिबियाव 353 रान आरो निउजिलेन्डआ दासिम 51 अभाराव 144 रान खालामो दा निउजिलेन्डआ लिड लागासिनो दं 22 नभेम्बर खालारखालि बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया भारतनि कलकातानि इडेनआव भारत आरो बांलादेशनि गेजेराव गिबि टेस्ट मेचआव दावबायफैनाय जादों गाहायै भारत आरो बांलादेशनि गेजेराव टेस्ट मेच गेलेनाया सोलिगासिनो दं बे गेलेनायाव बांलादेशआ गिबि बेटिं खालामग्रोनाय जादों एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय